लोगोफोर, मोनसे भिडिअजों जोङो बोरै 4000 वाच टाइमखौ जोङो बोरै कमप्लिट खालामनो हायो। मानो होनोबा गोबां इउटुबाव भिडिअ बानायग्रा गोदान गोदान क्रियेटारफोर फैबाय थायो आरोना, नाथाय मोजाङै मिथिया आरोना दा गोदान गोदान इउटुबाव फैनायफोरा। मानो होनोबा बिसोरो इउटुबाव भिडिअखौथ' बानायो, दैलि भिडिअ आपल'ड होयो, वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हाया। बाव भिडिअ बानायग्राफोरा सानो जे, आंबो सानोमोन सिगां जे आंहाबो मोनसे चेनेल दंमोन आरोना, बे चेनेला डिलिट जाबाय, नैबे स्क्रिनाव होनायानो। बिनिफ्राय आङो आरोबाव गोदान मोनसे चेनेल खुलिदों। गोदान मोनसे चेनेलानो जाहैबाय आपडेट होयो आङो बे चेनेलाव। आपडेट होनाय चेनेलाव नुखायोबो जानो हागौ गोबाङानो। मास मोनसेनि गेजेरावनो आङो बे चेनेलखौ आङो वाच टाइम कमप्लिट, 1K subscriber complete आरो मनिटाइज एप्लाइ खालामदों आरो आंनि मनिटाइजआ साक्सेसफुलबो जादों आरोना। दा गोबाङानो इउटुबाव भिडिअ बानायो, नाथाय जोंनि इउटुबारफोरा जे मिन्थिया बेसेबां भिउस फैनांगौ, बेसेबां नायनांगोन आंनि भिडिअखौ, बेसेबां गोलाव जानांगोन भिडिअनि लेन्थआ, आंनि भिडिअखौ बेसेबां गोबाव नायनानै थानांगोन अडियेन्सफोरा, भिउवार्सफोरा, होमबानासो आंनि वाच टाइमा कमप्लिट जागोन। दा नोंथांमोनाथ' मिथिखायो इउटुबाव फेसबुकनिस्राय बांसिन इनकाम जायो होनना। गोबां इउटुबारफोरा दा माखौ साननानै थायो जे आंनि चेनेला थाबैनो मनिटाइज एप्लाइ खालामनो हाथों, मनिटाइज जाथों, थाबैनो आंनि चेनेला वाच टाइम कमप्लिट जाथों, बेफोरबायदि सानो। नाथाय बे बिराद गोरोन्थि आरोना। माने जाय जाय बेफोरबायदि साननानै दङ, बियो बिराद गिदिर गोरोन्थि। मानो होनोबा इउटुबाव नोङो वाच टाइम कमप्लिट खालामगोन, नोंनि मनिटाइज एप्लाइ खालामनाया साक्सेसफुल जाबाय, नोंनि साक्सेसफुल जानानै मा जानो जुदि नोंनि भिडिअआव जुदि भिउसआनो फैयाबा नों बोरै इनकाम खालामनो आरोना, बेफोरबायदि जायो। दा बिनि थाखायनो नोंथांमोना मोजां कन्टेन्ट खालामनो नाजाथार आरोना। मोजां कन्टेन्ट खालामबानो भिडिअआ अलरेडि भाइरेल थांखागोन आरोना। नोंनि भिडिअखौ इउटुबनि एलगरिदमाबो नोंखौ हमथानो हानाय नङा आरोना। बर'फोराव बांसिनानो कमेडि बानायग्रा गैया आरोना। ग्रुप मोनसे थानानै नोङो जुदि फानि भिडिअ बानायोबा, आं बे मोनसे भिडिअजोंनो बोरै आङो वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हादों, आं बेसेबां वाच टाइम मोनदों आरो बेसेबां साबस्क्राइबार मोनदों आरो आङो बेसेबां डलार मोनदों, बेखौ नोंथांमोननो फुरा देखायगोन आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाहैबाय। आरो आङो बे भिडिअनि गेजेरै आङो मानसिफोरखौ बेसेबां गोबाव नायहोनानै लाखिनो हादों, नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आरोना। बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननिसिम मोनहैयो आरोना। बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो इउटुबाव नोंथांमोना खामानि मावदोंबा क्राइटेरिया नांगौ होननानै बुङोबा, नोंथ' फार्स्टआवनो नोङो इउटुब चेनेल खुलिबाय, खुलिनानै नोङो इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामबाय। भिडिअ आपल'ड खालामनानैथ' नोङो साबस्क्राइबारखौथ' नोङो इजियैनो नोङो कमप्लिट खालामनो हायो आरोना। नाथाय वाच टाइमखौ नोङो कमप्लिट खालामनो हाया आरोना। सोरबा सोरबा बायदिया इउटुबाव माबोरै फैयो, मानि थाखाय फैयो, गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ नायनानै फैयो आरोना। माने बिसोरो इसिबांखिनि इसिबांखिनि मासावनो इसिबांखिनि फैसा मोनदों, इसिबांखिनि इसिबांखिनि गारि लादों। दा नोंथांमोनहा मिथिगौ दा बड' हारि कमेडिखौ, दा नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखायो। दा ससियेल मिडियानि इनकामजोंनो नोंथांमोना मिथिनाय बायदियै दा बड' हारि कमेडि आरोना। दा मा होनो, बड' हारि कमेडियाथ' दाखालि बावै न' लुबाय, न' लुनानै कार लानायबोथ' नोंथांमोना नुखाबाय इउटुबनि गेजेरैनो, आरो स्कुटि एनट्रक, मानो होनोबा 150 गोदान मडेल, बेखौबो लानाय नुबाय। नोंथांमोना बिसोरनि माने भिडिअखौ नायनानै माने मटिभेट जायो आरोना जे आंबो इउटुबावनो भिडिअ बानायनोसै, बेफोरबायदि बेफोरबायदि इनकाम खालामनो हायो, बेफोरबायदि कार लानो हायो, बाइक लानो हायो, स्कुटि लानो हायो, न' लुनो हायो, बेफोरबायदि साननानै फैयो आरोना। सेम कन्टेन्ट बानायो। बिनिफ्राय नों जुदि इउटुबाव फैयोबा सेम कन्टेन्ट माब्लाबाबो बानायनो दानाजा आरोना। नोङो जुदि इउटुबाव फैयोबा गुबुननि कन्टेन्टखौ नायनानै बानायनो दानाजा। बाव सार्च खालामग्रो नोङो बेफोरबायदि कन्टेन्ट नोङो भिडिअ बानायगोन, बेफोरबायदि कन्टेन्टनि माने इउटुबार दं नामा, बेफोरबायदि नोङो इउटुबाव सार्च खालायनानै नायग्रो। माने जोंनि बर'आ बेफोरबायदि कन्टेन्ट क्रियेटार दंना गैया। जुदि गैयाबा नोङो बे कन्टेन्टैनो नोङो भिडिअ बानाय। गोदान गोदान इउटुबारफोरा भिडिअ आपल'ड खालामनायखौ बन्द' खालामनानै थायो आरो बेखौ नायनानै नोङो मास मोनसे मास मोननै खामानि मावनानै जुदि नोङो भिडिअ बानायनायखौ नोङो बन्द' खालामोबा नों बहानिफ्राय नोङो इउटुबाव इनकाम खालामनो हानो? नोङो इउटुबाव खामानि मावोबा नोङो रेगुलार नोङो बोसोर बोसोर नोङो नाजाथाबग्रोनांगोन आरोना, नोंनि फेस भेलु खालामनो, नोंनि भिडिअखौ भाइरेल थांहोनो। नाथाय नोंनि भिडिअआ जुदि मोनसे 50,000 बा 1 लाख थाङोबा, नोंनि सिगांनि जेरै 100 200 भिउवार्सफोर फैदोंमोन, बिनिस्राय बांसिन। नोंनियाव निस्सय नोंनाव मासफोर बारायबावगोन आरोना। बिनि थाखायनो नोङो भिडिअखौ अलरेडि नोङो मास मोनसेयाव नोङो मोनसे आगार, मास मोनसेयाव मोननै मोनथाम मोनब्रै बेसे हायो बेखौ आगारनो नाजाथार आरोना। गुबुननि कन्टेन्टखौ नायनानै बिसोरनि बायदि सेम कन्टेन्ट खालामनो दा नाजा आरोना। दा आं नोंथांमोननो देखायनि, आं मोनसे भिडिअआवनो आङो बेसेबां साबसक्राइबार मोनदों, बेसेबां भिउस मोनदोंमोन, आङो बेसेबां आङो डलार मोनदों आरो बेसेबां आङो वाच टाइम मोनदों। नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय स्क्रिनाव। दा आङो बेयाव बेसेबांखिनि भिउस मोनदों बेखौ नायग्रोदो। दा आं इयाव मोनदों भिउस 1,17,200 के मोनदों आरोना। आङो बेयाव आङो बेसेबां वाच टाइम कमप्लिट खालामनो हादों? दा आङो इयाव वाच टाइमखौ मोनदों, 1,17,000 भिउसाव आङो मोनदों वाच टाइमखौ 4600 वाच टाइम मोनदों आरोना। बिनिफ्राय आङो साबसक्राइबारखौ माने साबसक्राइबखौ आं बेसेबां मोनदों 1,17,000 भिउसाव? नोंथांमोना नायनानै लादो। आङो साबसक्राइबखौ मोनदों 1.1 के आङो साबसक्राइबार मोनदों आरोना। माने 1100 साबसक्राइबार आं मोनदों बे माने भिडिअनि गेजेरै आरोना। बिनिफ्राय आङो डलारखौ बेसेबां मोनदों, आं बेखौबो देखायनोसै। नोंथांमोना नायदो, डलारखौ आङो मोनदों बे 1,17,000 भिउसनि डलारा जादों आंना $10 मोनदों आरोना। $10.69 मोनदों आरोना आङो बे मोनसे भिडिअनि गेजेरै। नोंथांमोना बेखौ इण्डियान रुपिसाव बेसेबां जायो कालकुलेट खालामनानै नायहैबानो जाबाय। आं बेयाव मोनदों मोनसे भिडिअनि गेजेरै 1,17,000 भिडिअनि भिउसनि डलारा जादों आंना $10.69 मोनदों आरोना। आरो बिनिफ्राय आंनि भिडिअखौ अडियेन्सफोरा, 10 मिनिटनि भिडिअखौ आंनि भिउवार्सफोरा बा अडियेन्सफोरा नायदों 2 मिनिट 20 सेकेन्ड। माने आंनि भिडिअखौ वाच खालामदों आरोना। बिसिम गोबावालागै आंनि भिडिअखौ नायनानै थादों। बिनिखायनो आंनि वाच टाइमा कमप्लिट जादों आरो 1 के साबसक्राइबारबो मोननो हादों आरोना। नोंथांमोनाबो जुदि बेसेबांखिनि भिउस लाबोनो हायोबा नोंथांनाबो निस्सय इउटुब चेनेला मनिटाइज कमप्लिट जागोन।